मादै बोरै जाखोलै बैसागु खाथियाव माथो बेफोरबायदि लोमजाबायसो नोङो नायना ओमफ्राय आं डक्टराव लांनो होनबाय माबा थाङानो मुलिजोंनो हामगोनदां जाबावगासिनो लायनो लक्ष्मण आयं मुलिजोंल' हामाना डक्टरनाव मोजां देखायखानानै डक्टरनि मुलि जायोब्ला थाब हामसिनोब्रा नों बिदि थाबाय थाबोला मारै थाब हामगोन दिनै बुजायना होलै एसे लक्ष्मण मानिथारा बियो गोरलै गथ' बायदि नांलायाहाय बाबु हा नोंबो मानो फैबावखो बिमाया रागा जोंबाय थायो हाखु दाखु गावा आंखौ नायनो फैलायबाय बा आयं नों बिदिबा आंखौ फैजानो बाबाय नङासै आयै मानो बिब्दि बुंखो नोंलाय सिबाय नोंखौ नायनो फैदों हनै फैजानोथ' बाया नाथाय दुखु मोनो आरोहाय बाबु नोंखौ रायबोला बिमाया दा जोंखौबो दुखु मोनगोन बियो गावखौनो नायनो फैखाथारदों ने लक्ष्मण नोङो नङालै आयं नोंखौ नायनो फैयाखै आङो हनै नोंसाजोखौसो नायनो फैदों आङो मिथिबाय नोंबो आरो एदावदों माखौबा जात बुङो नोंबो बाबु ओमफ्राय ओइ आयं माखौ गिदोंब्रा आं बिमाखौ गियाना ओमफ्राय बिमानि रायनायालाय मा बिमाजों रायजानो मोनबासो बरिया नाङो आङो ओमफ्राय नोंबो रायबा नों रायनायखौबो आं जेबो साना नोंखौबोथ' आं बिमा बायदि सानो ना नंमारगौ दे जा मोजां नायफैगुलायथारदों लोमजादों होननाय लगे लगेनो सोरबा आंखौबो बिब्दि खालामा दे जेसेबां नों खालामदों गोदो बेखौबा नोंखौ खम फाल्थु दुगामारा गाज्रि सानोमोनलै आं लक्ष्मण दा नोंखौ बुद्धि मोनलांबाय आं लासै लासै दे अब्लाबो आङो डक्टरनाव मा थांबावलायनो हामगोनदां बाबु मुलिजोंनो बैलाय आबा थेख्ला लाबोनायाथ' आंबो मोजां खोन्थानानै लाबोखादोंमोन नाथाय नोंखौ खेबसे डक्टरनाव लांनो लुगैदों आङो बुजिबाय दा ओंखारलाय दसे थानानै आयं आङाहाय बाबु फैसा खरसाबो थांबावगोन मा खरस नों हामबानो मोनसेना नों हामबाथ' जाबाय फैसा खरस थांनायखौलाय माथो नांजादों जाखिनि होनांगौ बेसेबां थांथों आं होगोन ना माखौ टेनसन लायोब्रा आयं आं नोंनि फिसाला बायदि नङा नामा नों आंनि खोथाखौ लाया जे नों लोमजादों नालाय डक्टरनाव मोजां देखायनानै मुलि लाना फैगोन आङो ना थुनथुलि ना मा होनो औ लक्ष्मण जागोन दे आं बेयाव नोंखौ दिनै डक्टरनाव लांनो होननानैसो फैखादों आङो फैसाबो एसे लाना फैखादों ना आयं टेनसन दाला नोङो नाथाय जेबो गैया नङाबा आं नोंसिनाव फैनाय नङालै आयं आंनि खोथा लायाबा बेफोरबायदि नोंनि मोजां थाखायसो होन्दों आङो फिसाला फिसाजोखौ सानगोन ना साना नोंलाय नों माबा मोनसे जायोबा बिसोरखौ सोर नायगोनलै सोरबा दङखाय बुजिदोंना हनै आयै थिगखौनो बुंदों लक्ष्मणा एकदमबारे जि अख्रा देखायखायो बे फिसाजोनि खोथाखौथ' लाखाथारा दे होमबालाय दा ओंखारगोन आङो आंखौ बिसिनायावल' लांग्रोदो थ'दो आं बिराद खर'आबो नै दाबो बोरैबा मोनगासिनो आइ थुनथुलि हनै बाबुखौ एसे जिरायनो होनानै दसे माबा माबि बानायना होबानो जाबाय दे आंखौसो सिन्था खालामबावबायलै गावनि हालोदा जे मा जादों बेखौनो थांनो नागिरलायबावा दे थुनथुलि थांनाय बिसिनायाव दोनना फैग्रो आयंखौ दा दसे थानानै ओंखारहोदो ओमफ्राय थांसै औ दे लक्ष्मण ओमफ्राय आङो टट' लेंहरखाबाय दा थेख्लिया न'आव थाथोंसै जों लांसै आरो आइखौ माने आयंखौ औ दे लावदुम ओंखामाबो मैयानि आलु भाजासो जाबायना दे जेबो नङाना माथो जानो आंलाय बेबायदि गोजांखौनो जाग्रासो हुदा दंखायो दा नङा थेवबो आङो दिनै एसे लेट सिखारफ्लांबायना नङाबाथ' आङो जेबो नङा दे गाबोन थाबसिन सिखारबानोथ' जाबायना एसे एनै माब्लाबा बिदि जानाया जेबो नङालै अब्लाबो दसे एसे नेबावनो हानायमोनबा आङो गुदुंखौनो संगौमोन नांला दे दा नों संनानै दोनबानो जाबाय आं दायो जाफैनोसै खामानियावबोथ' थांनो नांगोन दाथ' नोंखौबो लाबाय नालाय हिनजाव लाबाय मावाबालाय अफायथ' गनो दा आरो दे होमबा औ ओरैनो आंनाथ' फिसा फिसौ बिदि दखानाव थानायल'सो गावनि निजेनि दखानबो गैया उनावहाय माबा मोनसे जासिगोन बियो दे आफाजोंबो रायलायनो हागोन र' मालाबा मोजाङैनो आफायाबो माबा मोनसे हेल्प होनो हागोन ना ओमफ्राय आइया माबा माबि बुंबावबाथाय जेबो केयार खालामनाङा माने गाज्रि मोननाङा आरोना नोङो औ जागोन दे आइया माखौ गाज्रि मोनदों होनबा बे नों खिन्थायालासे आंखौ डाइरेक्ट हाबा खालामबाय नालाय हाबायालाय सानसेबाबो जाखानांगौखामोन नोंखौ नङाबाबो गुबुनखौ थेवबो बिहामजो मोनदों बे खुसिसो जानांगौ नंगौ नामा दे लावदुम आङो जेबो साना इखौ नोङो मोजाङै थांना फैदोल' खामानियाव होमबा दा फन खालामसै आङो जोंनिफ्राय थाथ' दे जेबो गाज्रि मोननाङा जागोन थेवबो ओंखाम गोजांसो जालांबाय आं गाज्रि मोनबाय थाबायना दसेबानो मोनखागौमोन प्रेसार कुकाराव होबानो आबोथ' नोंनि आखाइनि खुरनायखौथ' मोनजालांदोंना जेबो नङा थाथ' दे लावदुमा गाज्रिथ' नङा र' मोजाङानो आं बेखौ मोजांथ' मोनफेराखैमोन आरो दाथ' हाबायानो जाबायबा जोङो नायनोसै जायखिजाया संसारा मोजां थांबानो जाबाय बै पाप्पिनिख्रुइथ' खमसे खम साबसिन जागोन बे लावदुमा जायबा आंखौ बिदि दुखु होनानै थांदों गावबो मालाबाबो सान्थि थानो हानाय नङा बियो नों आंखौ हाबा खालामाखै नाथाय नुबायना आं नोंनिख्रुइ साबसिन फिसायखौनो मोनबाय दे
मानो होनबा आं साबसिनखौनो बुंगोन। नाथ' लावदुमा जुवा गेलेयो, ना निसा खालामो, नाथ' माबा बेफोर गाज्रि हुदा दं बेनाव, मोजाङानो। बिनि केरेक्टार, खोथा बाथ्रा रायलायनाय गासिबो मोजां आरो हिनजावखौ जेब्लायबो खुसियै लाखिनो नाजायो। माने हानायखिनिखौ आरो। नाथायबा आइ बिखुनजोआसो बारा आंखौ केयारखौनो खालामनो नागिरथ'वाखै र'। गाव फसायनाय बायदिबो नङा जाहैबाय नालाय आङो। अब्लाबो फाउदुर, बिखुनजोखौ नोङो बिखुनजोनि गोसोखौ देरहानांगोन जेरैखि जायाबाबो। नोंखौ फसायबाबो फसायाबाबो, मानो होनबा बेनो दा नोंनि संसारसै, बेनो नोंनि न'खरसै, नों नायाबालाय आरो बोरै जाबावनो। नुदों बिहामजो गोदानलायनो बे आंनि। नाथाय आं आंनि फिसालानि जुलिखौ आंनि मर्जियै गाजा गोमजायैसो होनो गोसोमोन, बेफोरबायदि नङाथ'। गामिनिखौनो लाना फैबायथ' फैबाय, मालायजों थांनो ओंखारनायखौसो लाना फैबाय आंनि फिसालाया। बिमानोनो खोन्थाबावलायासै। दानिफ्रायनो बेफोरबायदि होनबा आबाया आंनि। नै मानोथो बेहाय गसंबाय थाखो? आयै, नै लावदुमा बियो दासो ओंखारलांदों। फिसाइखौनो बिदि नाम खारियो होमबा नोङो? एसे फिसाइखौ सनमान होनो सोलों। मा डाइरेक्ट नाम खारिनाय बेलाय? आंखौ निमाहा हो आयै, माने आङो लावदुमखौ लावदुमैनो गाबज्रियोमोन नालाय। गाबज्रियोमोन, नाथाय दा बे नोंनि फिसाइ जाबायबालाय, नाथाय नोंखौ आङो आंनि बिहामजो गनायाखैहाय दाबो। आरो आंनो खोन्थालाय, मा बेफोरो मारै नों आंनि फिसालाजोंसो थाङै थुङै फैनांगौ जाखो? आयै, बिदिनो एसे माखासेखौथ' लावदुमा खिन्थाखाबायानो ना। आंनि फिसालाया बिदि जेबो खोन्थायाखै आंनो, सिदा सिदि खोथाखौ बुंजोबाखै। खायलें खुइलेंसो बुंदों, आं बेफोरखौ बुजि मोनाखै। खबरा मोनगोन थेवबो। नोंनि हौवा गोदाना मा जाखो बेलाय? आंनि फिसालाखौ बोरै बिदि बुंब्रायखो नोङो? आं बिदिथ' नङा आयै खोथाया, नाथाय आं लावदुमखौ मोजां फोरमायनो थिनगोन दे। आरो फिसाइखौ नाम गाबज्रिबाय थायो बुंबाबो माथो नोंलाय? सरि आयै। ओंख्रिखौ मा संनो आयै? लावदुमा माने बिबो ओंख्रि गोजां मैयानिजोंनो जानानै थांबाय। आयौ, बिहामजो गोदानलायानो ओंख्रि गोजांजोंसो फिसाइखौ जाहोहरबाय होमबा? आंनो आंनि फिसालाखौ ओंखाम गुदुंजों जाहोहरोमोन। अबेबा खामानियाव थांबा नोङा आरो माबायदि नोंलाय हिनजाव गोदानानो? आंनि न'आव बेफोरबायदिया सोलिनाय नङाहाय। एसे मोजां गोसो लानानै खामानि मावखा। उन्दुगादुरि जाबा जानाय नङा आंनि न'आव। थाब सिखारनांगोन, खामानिफोरखौ मावस्रांनांगोन। नाथाय थेवबो नों आंनि गोसोनिफ्राय गनायजानाय जाथ'वाखै दाबो। आरो ओंख्रिफोरा गाबागाव नायै संना हो। मा सङो आं जेबो मोनथिया। नोंनि संनायखौबो जानो गोसो गैथ'वा आङो। आयै मानो बिब्दि बुङो? बे उरायना गथ'आ फनबो हमबावा। अबावदि थाङो, दाउ बयलारा नागिरफैबाय न'आव ओमफ्रायो। बेखि माबा मोजां जाबाय गथ'आ। आयै, मारैबा गन्थं हाखाथारगोनहाय बे गथ'आ। दाउ बयलार बेफारियानो न'आव नागिरनानै फैगुलायबाय। बे मोजां जाथारासैना, आं मोजांखौनो मोनथारासै लासिंसिं। नंमारगौलै, न'आव गारजेन थायाबा, बिमा बिफा थायाब्ला बेसेबां आलाय सिलाय जामारो दे। बिब'फोरनि खोथाखौनो लानो नागिरा माथो उन्दै नानिया। उन्दैसिन अख्रासिन, एसेबो खोथाखौनो मानिया। खायफा गथ'आ बिदि नङालाय, नाथाय बे जोंनि नानिया बोरैबासिन जाथारबाय बिमा बिफा गैयिजों जाबजों। जेसेनो बादा होयो अख्रासिन देखायो, लाखाथारा खोथाखौनो। मा बुंनो? जोंहानाव एथ' बुरजा फैसा बे इन्जुरनि माबानिफ्राय बोरै गोलैखो? आसरित, बे फैसा जोंनि न'आव माबोरै? आंनावबोथ' एसे फैसा गैया, जोंहा बाजैनावबो बिदि फैसा गैया। आरो बे न'नि इन्जुरनिफ्राय बोरै गोलैखो दे? सोर दोनथावथाव बेयावलाय? आरो एसे बुरजा फैसा माबोरै, मानि थाखाय? आया, जोंहा ओरैनो फैसानि एथ' आंखाल, नाथाय बेफोरबायदि फैसाया जोंनि न'आवथ' रावनावबो गैयाबा मारै थाथावथाव? आं सानबाबो साननो हायासैलै। रावबो मानसिबो हाबफैया। नानिनावबोथ' बोरै थानो बिब्दि? बाजै एलिसा ओरै फैनाय। बे मिजिङाबो ना आंखौ एकदमबारे न'निफ्राय होखारना खम खुसि दङ दा बियो। नायै बेदरै जाब्बाय दङ बियो फिसाजों। जेनेबा आंनि आबा आरो आंनि फिसाजोखौथ' बांद्राय अननाय नङा। नाथाय बे मिलिसाखौ खम मोनगोन नालै, आरो बेखौल' राननि बायसा खालामना दोनगोन। गथ'आबो दाख्लै एकदम महारानि जासोदोलै। एकदम आंखौ होखारनो मोननायखायना गथ'। नाथाय बेफोरबायदि जाया, मागोना नोम्बैखौ आं गोजौआव फाथायहरदो। साला बिमाजों खारफाबाबो जागौमोन बे गथ'आ गोदो, नाथाय नङा, थाफानानै बिफाखौ गावनि थिंजिल' खालामनो सानो दे। नङाबा आंनि संसारा खथ्थ' गोजोन जागौमोनलै।
नाथाय नोङो बिदि आखायाव आखाइ होबा जागोन नाहाय हो आखायाव आखाइ बिदि थाबाय थाबोला जागोन मायबा मोनसेथ' साननांगोन ना नोङो रानि नों रानि नाम लानानै बेहाय नखरानि जानानै थाबा बोरै जाबावगोन दे आं साला मोजां खालामनो सानदोंमोन बे थुनथुलिया आंनि प्लेनाव दै माबानानै होबायहाय दै गारफैनानै होबाय दा आरो बिदायाबो जाम्बा लुद्ला दा थुनथुलिनि खोथाखौसो बांसिन लाबाय आरो नखरनि खोथाखौ बांद्राय रागा जोंबा आंनाबो एसे दिनजासोहाय ओरैनो मानसि बुथार हायाखै आङो आंनि सापर्टखौनो मोनखायाखै बेखायनो आंखौ जेबो हमनोबो हाखायाहाय बिसोरो पुलिसाबो एख' खालामहायासै आंखौ आन्दार खालामना दोनबाय थानो हायासै मानोना जेबो प्रुफानो गैयाबा आरो आयेनाना प्रुफ गैयाबा जेबो एख' खालामहाया हाजार दायनिगिरि मुथो आंबो एसे बेफोरखौ मोनथिगौ गम मोनगौ आरो जायबा आइखौ थिखाना लगायनो आं हरदोंमोन ना बेबो आरो खारनानैसो दंखायो फारार जानानै दोङो मानसिया नङा रानि थेवबो नोङो नोंनि फिसा सानै दं बेखौ साननांगोन दा मिजिङा गुबुन हिन्जाव आरो लाबावबा मा जागोन नाङा आं लाहोखाया दे आंनो बिनि सेकेन्ड हिन्जाव आरो बिनि आंनि लास्ट हिन्जावाबो आंनो जागोन आङो रानि न'आव थानानैथ' एखौ खालामहरनो हाया दा गथ'फोरखौ आं बायदि बुद्धि फोरोंहोनांसिगोन आंनि सोमला आबायाथ' आंनि खोथाखौ दानखाया बे नानि पिंकिखौबो बुद्धि फोरोंहोसोनांसिगोन आं बिसोरखौ अब्लानासो आङो उनाव लासै मिजिंखौ फुस्लायनो उनाव बे न'आव हाबफिननो हागोन दे आंबो हार मानिनायाव गैयाहाय रानिसो आंबो रानि मानो बिब्दि बुङो नों फसायनाय बायदिबोथ' जानांगोन आंनि दा आंनि फिसालाजों डाइरेक्ट नोंबा मा जानानै खथ'ना खारबोखो दहायबो साहा फुदुंनायानो थावथाराखै माथो गाइखेरखौनो ओरैनोसो बरबाद खालामजोब्बायहाय एसे मोजां सेरदोंमोन आं आरो आंनि सिगाङाव बारा सिख्ला गोरलै बायदि देखायबाय थानाङाहाय आं मोजां मोना बेफोरखौ सिदा खोथासो आंना जागोन आयै आंनि फिसालाया एसेबां भोला भालामोन बेनो फासायखाथारदों बियो बिनिख्रुइ साबसिन बिहामजोखौनो मोनगौमोन बेखौ लुदुर गेगे मोनथारोहां एसे बोरैबा मानसियाबो बारा महराबो गैयाना बिना जानाय नङा गोसो सिंजों आं दाबो बिखौ बिहामजो गनायाहाय आरो गनायनोबो हाथ'खाया आइया आंजों दाबो मोजांखौनो रायलाया दे मालादि मोजां रायलायबावगोन आरो माला आंखौ गनायगोन बिहामजो बेखौ आं माबोरै गोजोन होबावनो दे आयै आङो बे नखरखौ मोजाङै मोजां सोलिलांनो नाजागोन बे नखराव आं मालाबाबो दावराव दावसि खालामा जेराव आं बेहाय संसार जानोनो फैखाबाय मोनथिगौ जोंनि हाबाया हाखु दाखु बोरैबा थासारियाव जादों नाथाय नोंबो आंखौ गनायनांगोन दायो आंनो नोंनि बिहामजोसै नखराव मिलायलायनाय गैयाबा माबोरै जाखायो ना जिउआ हाबा जाखांनायनि उनावथ' बेनो आंनि न'सै नाथाय बे नखरनि मानसिफोरा आंजों मोजांखौनो रायलायाबा गावखौनो गाव बेहाय थानानैबो आं मालाय बायदि मोनबाय थागोनलै जेरै आइया हनै आंजों मोजांखौनो रायलायासै थाबो बुंफिननो आं मोजां मोना मानो नै आइ रानि हा ओंखामा जाफैदो एसे हा माखौथ' रागा जोंनानै बिदि थाबाय थाबोला बोरै जानो न'आव थानानै आयै आं माथा गरम जाबाय सानैनो मिलिसायासो राज खालामसिगोन बिनि उनाव आंनि गथ'खौ आलाय सिलाय खालामनानै दा बिफा फिसा प्लेन बानायबाय थायोबोला मा जागोन ओंखामखौबा मोजां होना होआ रसा फोनांनानैसो दोनो ना मायो नों दानि बावैसो फन खालामदोंना खालामाखै आयै आइ रानि दा बिदि सानहरबाय थाबाबो मा जानो हाजोंबो नुहुरस'वा फनखौलाय खालामबाथ' आब' सोमलाया बिदिथ' जेबो बुङाखै रसा नांनाय मानाय बिफायाथ' अनो होनदों नाथाय नोंबो एसे बिदि रागा जोंनानै थाबाय थाबा जाया आइ मोनथिगौ ना नोंबो एसे अननाय लाबोनांगोन अननाय लाबोबासो उनाव गोलैलांफिनगोन जोंना जावैसोआ आं बे हौवाखौ अननो हायायै बोरैबा नुखायाखै नोङो आंखौनो माबायसा फोथायाखै दे नोंसोरनो फोथायदोंना आंखौनो आयै आंथ' नोंखौ जेबो बिदि सानखायाखै हा जामाइजोखौ नों बोरै बुथारनो हानो आइ मानसिखौ सोरबा बिदिनो ओरैनो बुथारनो हायोहाय नों बुंथारोबा ना जों ओजों जावैसोमोननाव थांनानै नायगोन दे नों थांनायाबाबो माने नोंखौथ' एसे हाबनोथ' होखानाय नङा एसे रागा जोंना दंहाबो नालाय औ आयै बियो मायबा आंखौ आरो गारनो माबा माबि बुङोबोला ना बेफोरखौ नोंसोर एकदम गनायनाङा आंथ' गनायखाया हा गारनो होनबानो हायोहाय फिसाला दं फिसाजो दं साननो नांगौ संसार दङ दा बिदि आलदा जानो होनबानो हाला जावैसोआबो एसे रागा जोंहाबना थागोन उनाव मानिफिननांगोन बे मिजिङा बांद्राय लुरगौ जाम्बा आदुआ दुनियानि आदुआ जाम्बाहाय गावनि बिसिखौ अननो रोङा आंखौथ' बिनि फिसाखौ फेदेरबोदों ने आयै हायाबाबो गुबुननि फिसाखौ आं आंनि फिसा बायदि अनबोदों बे आयंआबो ना एसे अख्रा खालामोलै नाथाय नों माबा मोनसे जायोबा आंहाबो बोरैबा मोनो थुनथुलियाथ' हनै मोखां सोम जाखाजोबोलै आरो थुनथुलिखौ बिदि नुबा गोसोआ बोरैबा नाङोना औ हेलौ औ
आबा अबाव दङ नै दिलिप बाबुनि फनजों हरबाय आंना बेलेन्स गैयाहाय ओमफ्राय अबाव दं मानसिया नोङो खोन्थायालासे ओंखारलाङो आयै नै आङो सासे लोगोनि न'आव फैदोंलै बिमा लोमजानानै दंना नायफैदों आं दसे हा सोर लोगोनि बिमा लोमजानायखौसै देलै आयै दोनथ' आं दा न'आव थांनानै खोन्थाहैगोन ना लोमजादों एसे सिरियास जादोंना बेखायनो लोगोनि बिमाखौ नायफैयाबा बिदि लोमजानाय समाव मददनि समाव औ दे नै ओमफ्राय खोनासं दा ओंख्रिया मा जायो जेबोआनो गैथारा ना लाबोयोबा लाबफा एसे लेट जागोन आयै नोङो बै मा होनोमोनलाय मादैयाथ' ना लाबोबाय थायोना बेलासियाव जिरायोना हाथायाव बेनावनो सोंहैनायबानो जाबाय दे खेबसे आं दिनै बिराद बेस्थ' थांनायाव लेट जाबा ओंखामाबो संनो लेट जागोन ना आयु दे होमबालाय दा दिलिपखौ लायनो खोन्थानोसै आं थाब फै दायो एसे हानायबा दे आयै उफ बेखौथ' थगायनाय बुङा आयै नाथायो आं थुनथुलिखौबो बिदि नायगार थानो हायाना खैफोदनि समाव नोंनो सैथोबो खोन्थाजोबनो हाया आदा सैथो खोन्थाबाय आरो आङो मादि सन्देह खालामग्रा जाखो आयाबो थुनथुलि होनबानो दावखोखायो थिखिनियावसो ओमफ्राय जि बायदिसिना बुंसैलै आंहासो लाजिलाय लाङो